समाज सिबियारि मिनन मोसाहारिनि मोनसे बाखनायथाव हाबा। दिनैनिफ्राय अदालगुरियाव 10 साननि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय बादा बेखेवना होदों गावनि रां खरसा खालामना। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सोलोंथाय, गेलेमु, हारिमु, हान्थामेला बायदि गोबां बिथिंखौ नोजोर बोनानै गोलाव समनिफ्रायनो जिल्ला नाङै गावखौ बावसोमना अरायसम रायजो राजाफोरजों खौसे आरो लोगोआव थाफाना खामानि मावबाय थानाय अदालगुरि जिल्लाजों लोगोसे रायजो नाङैनो सासे राफोद समाज सिबियारि महरै सिनायथि मोननो हानाय मिनन मोसाहारिनि मोनसे सुबुं अनसायखां हाबाफारि। फैगौ रायजो आरो बिटिसि सरकारजों खुंफुंजानो थांनाय 4 ग्रेड आरो 3 ग्रेडनि जा डाइरेक्ट रिक्रुटमेन्टखौ बिथा खालामनानै गावनि रां खरसा खालामना दिनैनि सानाव मोनसे गाब गोनां हाबाफारिनि गेजेरजों समाज सिबियारि मिनन मोसाहारिनि बानजायनायाव 10 साननि थाखाय दिनैनिफ्राय प्रिमियार सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन नाङै फ्रि कचिं फर आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशन हाबाफारि बेखेवनाय जायो। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि मासिगिरि दीपक कुमार बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनायजों लोगोसे अदालगुरि ओनसोलनि मेलेमजिबि दैदेनगिरिफोरजों गासै सा 200निबो बारा सोलोंथाय लानानै फैनाय साख्रिनि आनजाद होगिरि बिथांमोनखौ हाबाफारियाव बाहागो लाना जाफुंसार होनायखौ नुनो मोननाय जायो। फ्रि कचिं सेन्टारखौ दिनै इडिआर एग्जाम फ्रि कचिं सेन्टारखौ दिनै जों बेखेवबाय। बेयाव आं लेंहरनो हादोंमोन बिटिआरनि CSP चेयारमेन सार डक्टर दीपक बसुमतारी सारखौ। साराबो फैनानै जोंनो सम होफैबाय। दिनै जोंनि बे कचिं सेन्टारखौ दिनै अपेनिं खालामबाय। आरो जिहेतु जे जोंनि उदालगुरियाव माने बिभिन्न खेथ्रआव जोङो उदालगुरिया माने साख्रि मोननायावनो होन बुहुद माने खम मानसियासो जोंनि उदालगुरियाव साख्रि मोनो। खिन्थु जोङो फरायनाय हिसाबै बुहुद दङ, ग्रेजुवेसन जानानै दं, मास्टार डिग्रि जानानै दं। खिन्थु बिथांमोना दा साख्रियाव एग्जाम होयोब्ला साख्रिखौ मोननो हाया। खिन्थु टेकनिकफोरखौ जेनेबा मिथिया बोरैहाय माने एग्जामाव एपियार जायोब्ला इजियैनो जों कुइसनखौ एन्सार होनो हायो। बे बुस्थुखौ बारा जोंनाव आयदा गैयाबो जानो हागौ। हिसाबै आं दिनै उदालगुरिनि सासे माने सुबुं हिसाबै आंनाव बहुद मानसियानो जेनेबा सेंग्रा सिख्लाफ्रा फैनानै माने खामानि सामानिनि खबर लाफैयो, बबावबाफोर साख्रि सोना होनो हायो नामा होननानै बिदि खबर लाफैनायाव आं थारमाने सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय सहाय खालामनो थाखाय आंनि बे माने आसाम गभर्नमेन्टनि जि इटिआरनि एग्जाम माने 3 ग्रेड 4 ग्रेडनि थाखाय आं बिथांमोनखौ सहाय खालामनो होननानै आंनि साननायाव आंनि बे दिनैनि नैबे फ्रि कचिंखौ आं होनाय जादों। माने बेनो उदालगुरियाव जोंनि फैबाय थानाय सेंग्रा सिख्लाफ्रानो जुदि जों उदालगुरि समाजखौ जुदि मोजां दानो हायाब्ला, जुदि गावनि जुदि न'खरखौ जुदि जों बानायनो हायाब्ला आरो गावनि बिमा बिफानि साननायफोरखौ जाफुंहोनो हायाब्ला गथ'फोरनि जुदि इयुनाव जोङो खोमसि जागोन। बेनि थाखायनो आं बिथांमोननि न'खर दानाय, बिथांमोननि जोंनि समाज दानाय बेयाव आं सहाय खालामनो होननानै आं बिथांमोनखौ आंनि गावनि पुजिनिफ्रायनो आङो मोनसे माने एक्सेलेरेटर क्लासिक होननाय गुवाहाटीनिफ्राय आं इन्सटिटिउटनिफ्राय आङो एक्सपार्टफोर लाबोनानै आं बिथांमोननो माने सहाय खालामनो थाखाय आङो नैबे दिनैनि कचिं सेन्टारखौ आं खुलिनाय जादों। बेयाव माने खुनु माने फ्रिब्लाबो जेनेबा आं साथ्रफोरनिफ्राय खुनु फैसा लाया। खिन्थु आं जाय इन्सटिटिउटखौ लाबोदों आं बिथांमोननो आङो माबा मोनसे दन हरनांगोन। आंनिफ्रायनो आं बेखौ हरनानै आं खिन्थु जोंनि जायगानि दावगानायनि थाखाय, जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि साख्रि मोननायनि माने खाबुनि थाखाय आं बिथांमोननि सहाय खालामनो थाखाय ओंखारबोनानै आंनिफ्रायनो आं बेखौ होनाय जादों। आं बिनि थाखायनो आं जिफोर सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव बे कचिं क्लासाव लानो फैनानै बिथांमोनखौ आं खावलायदों बिथांमोना मोजाङै फरायनानै आरो नैबे एग्जामाव गासिबो बेयाव 150 स्टुडेन्ट दङ। बे 150 स्टुडेन्टनो साख्रि मोननायखौ आङो हास्थायदों आरो आं बिथांमोननि साख्रि मोननायाव आंनि गोजोननाय दङ आरो जोंनि उदालगुरिनि जायगायाबो डेभेलप जागोन होननानै आङो सिन्था खालामनानै समाजनि खामानि मावनायावबो, गामि दावगानायावबो, न'खर दावगानायावबो बिथांमोना सहाय खालामगोन होननानै आं मिजिंथिनानै आं दिनैनि नैबे प्रग्रामखौ लानाय जादोंमोन। गावनि खामायनाय रांजों सुबुं सिबिथाय होनाय समाजनो थाखाय नोंथाङानो गिबि मोनसे बिदिन्थि। आङो जाने गावनि खामायनायजों लोगोसे आङो जिखिनि जेनेबा आं समाजखौ फोसाबनायाव, समाज फोसाबनायाव जिखिनि आं मानसिनो सहाय खालामनांगौ आं बेखौ सिगांनिफ्रायनो खालामबोबाय थादों। आरो आङो जिखुनु आङो सिन्था खालामालासिनो आङो जेनेबा रायजोनि मोजांनि थाखाय आङो सिन्था खालामो। आं सिगांनिफ्रायनो होबोगासिनो दं। आं दाबो रायजोनि
जुदि दुखु सुखुआव आङो सिगां दाबो सहाय खालामो आरो जुदि जोंनि जाथि दावगानायावनो होन जोंनि जायगानि दावगानायावनो होन बेफोरबायदियाव आङो माने गावनि खामायनायजोंबो आं जेसेबां हायो आङो एसे एसे दिननिफ्रायनो सहाय खालामबोदों आरो आं फैबाय थानाय दिनफ्रावबो आङो आंनि केपासिटि हिसाबै आंनि सहाय खालामबोगोन होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों आरो माब्लाबाबो आं जेनेबा हाया होननानै जेनेबा सहाय होआ होननानै आं बुंफेराखै जि हायो आं बेखौ सहाय खालामना होबोगासिनो दं जाथि दानायनि हिसाबावबो आरो जोंनि जायगा डेभेलप जानाय हिसाबावबो